खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव आं सिमान आं दिनै मोनसे सल' खोन्थानो सानदों गोदो गोदायनि सल' राजानि आमलनि सासे राजा दङमोन बे राजाया सानफ्रोमबो गावनि दिनखौ सुरु खालामोमोन मन्दिराव थांनानै बियो मन्दिराव थाङोमोन थांनानै मन्दिराव भगबानखौ खुलुमखांनानै बियो दसे थाबायनानै उनाव बियो सिरियाव मन्दिरनि सिरियाव फैफिननोसैयाव दसे जिरायोमोन बेनिफ्राय बे जिरायनाय समाव आगदा साइडजोंबो सिरिनि आगदा साइडजोंबो आरो सिरिनि आगसि साइडजोंबो सासे भिखारि जिरायोमोन बिबायारि दा आगदा साइडनि बिबायारिया बुङोमोन हे भगवान नोङो राजानो गोबां धन दौलत गोबां जिनिस होदों नों आंनोबो एसे हर होननानै बुङोमोन आरो आगसिथिंजाय जिरायग्राया हे राजा नोंनो भगबाना गोबां जिनिस होदों नों आंनोबो एसे हर होननानै राजानाव बियोमोन दा राजाया बिदिनो दैलि बे जिनिसखौ खोनाबोबाय थायोमोन बिदिनो रिपिट जागासिनो बे घटनाया बेनिफ्राय बियो सानसेखालि मन्थ्रिनाव सोंफैबाय खोथाखौ सानबाय बियो तखन मन्थ्रिया बुंबाय आगदा साइडनियाथ' भगबाननाव बिदों बेथ' मोनखागोन किन्तु आगसि साइडना नोंनाव बिदों बिबायारिया नों बेखौ लानानै साननांगोन जाबाय दा बेनो माबा मोनसे होनांगोन नोङो दाना राजाया औ खोथाया नंगौ होननानै बे खिर बे जाग्रा बानायनो थिनबाय दा बे खिर जाग्राखौ मन्थ्रिखौ बानायनो थिननानै बुंबाय नों बुरजा बानाय ओमफ्राय बेखौ मोनसे बर्थनाव बे आगसि साइडनि बिबायारिनो है बेनिफ्राय सिङाव सनानि माखासे चिक्काफोर माने कइन्सफोर हरफा बे खिरनि सिङाव बर्थन सिङाव लानानै थांबाय हैबाय बे आगसिनि साइडनि भिखारिनो दाना होनानै फैबाय राजाया हरदों दाना बिसोर फैफिनबाय बिनि उनाव बे आगसि साइडनि बिबायारिया बुंबाय आगदा साइडनि बिबायारिखौ नुबाय नों भगबानाव बिबाय थायो बोरो नोंना भगबानाथ' होफैयासै नै आं राजानाव बिबाय आंहा राजानिफ्राय मोनबाय होननानै दाना बोरो नोंनाथ' भगबाना होफैया माथो दाना बियो खिरखौ लोंबाय खिरखौथ' बुरजा हरदोंना दा बे जेसेखिनि लोंनो हायो लोंनानै दाना लोंनो हाला उदै बुंबाय तखन बियो बे सासेनोबो हरसां होननानै आं बहा लांबावनो साननानै बे खिर आग्लायनायखौ बेनो हरबाय नोंनि भगबानाथ' नोंनो होफैखानाय नङा आंनिखौनो नोङो आंनो राजा होफैनायखौनो नोङो लोंदो नोंबो एसे माबादो गोजोनदो होननानै दाना बे आगदा साइडनि बिबायारिया बेखौ लोंबाय दाना लोंखांनायनि उनावथ' बियो सनानि कइन्सखौ बे मोनबाय बैथ' आगसिथिंजायनाथ' बेनो होनानै थांबाय बे आरो बाहाय थायासै दाना राजाया अखानायै थांफिनलायबाय होमबा दाना बियो आगदा साइडनि बिबायारिखौ नुवासै गाव जेला मन्दिरनिफ्राय फैफिननानै सिरियाव जिरायो अब्ला बियो आगसि साइडनि बिबायारिखौ नुफिनबाय तखन बियो सोंबाय आगदा साइडनि बिबायारिया बोरो ओमफ्राय तखन बेथ' मैयाबो आं होनाय खिरखौसो बे मोनलोंदों नों हरनायखौ किन्तु बेनाथ' भगबाना बिदि होफैफेरा बेनो ओरै जाहैबाय आरोखि तखन बहा थांदों मिथिया जाबाय आरोखि बेनिफ्राय राजाया बुंबाय बे आरो बिबाय नांला जाबाय बेनि भगबाना बेनो होमारबाय होनबाय आरोखि तखन आगसि साइडनि बिबायारिया बुजियाखिसै मा बुंनाय जादों माब्रै होननानै तखन राजाया बुंबाय बे भगबानाव बियोमोन ना बे भगबाननिफ्राय मोनहरबाय मानो बे खिर जे आं नोंनो हरदोंमोन बे खिरनि सिङाव सनानि कइन्सफोरबो दङमोन होननानै बे दा बिबाय नांला आगदा साइडनि बिबायारिया बियो दा बिबायारि नंला बियो दा धनबान मानसि जाबाय होननानै धन दौलतनि मालिक जाबाय होननानै दा बेखायनो होनदों इसोरनाव आर'ज गाबोबा सच्चे माने गोसोजों माने गोथार गोसोजों आर'ज गाबोबा नोङो जुदि समाया गोबाव लानो हागौ किन्तु नोंनि आर'ज गाबनाया जुदि गोथार गोसोजोंबा इसोरा नोंनि आर'जखौ मन्जुर खालामो बेवहाय लबल' थानो नाङा
लब लालसा जानानै नों जुदि इसोरनाव बियोबा इसोरा खिन्थु नोंनो होनाय नङा खिन्थु नोङो लब गैयाजासे इसोरा जेलाखि होआ नों जुदि इसोरनाव आर'ज गाबोबा इसोरा बेखौ खोनासङो जायनिखि आर'ज आरो मोनसे मा गुबुनखौ नोङो आर'ज खालामहोनो हायोबा नोंनि थाखाय आरो बे साबसिन जाबावो नोंनि डाइरेक्ट आर'जआव मा जायो मोनसे स्वार्थ सेल्फ नों गावनि थाखायसो लुबैनाय जाबाय नालाय बेवहाय माने मोनसे लुबैनाय गावनि सार्थनि थाखाय लुबैनायसो जायो आरो जुदि नोङो गुबुननि थाखाय आर'ज गाबोबा बे आरोबाव खामानियाव होसिनो दा नोंनि थाखायबो गुबुना जुदि आर'ज गाबनानै होयोबा बियो साबसिन खामानियाव होयो तखन भगबाना नोंनि जानानै बै माखासेया नोंनि जानानै आर'ज गाबनायखौ थाबसिन खोनासङो आरो नोंबो गुबुननि थाखाय आर'ज गाब बेखौ भगबाना खोनासङो दा बेखायनो आर'जआव प्रार्थनायाव बिराद शक्ति दङ दा ओंखायनो जोङो इसोरखौ मानिनांगौ इसोरखौ सेबा खालामनांगौ माने इसोरखौ खुलुमनांगौ इसोरनि फारसे फोथायनाय आस्था जेब्लाबो थानांगौ होमब्ला बेफोर प्रमानखौ मोननो हायो दा ओंखायनो जोङो आर'ज इसोरनाव आर'ज नों गुबुननि थाखाय गुबुना नोंनि थाखाय जों बयनिबो थाखाय आर'ज गाबलायनानै सोलिनांगौ होमबा इसोरा बे आर'जखौ मन्जुर खालामो आरो मोनसे खोथा दङना प्रार्थना माने आर'जआ ओरैबायदिनो खुगायाव बे सोदोबफ्रा फैनायनि आगोलनो बेखौ इसोरा खोनाहैयोनो एथ' स्पिड आर'जनि माने स्पिडा रायजो राजाफोर एसेनोसै गोजोन्थों